खुलुमबाय टाइम्स अफ बड'लेण्ड नायगिरि नोंथांमोनखौ जोंनि बे गोजोन फुंबिलिनि मोननैसो निउस आपडेट होनायाव बयखौबो गोसो गोथारै बरायहरनाय थाबाय आरो लोगोसे आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ बयनिसिमबो गोसो गोथारै जासिहरनाय थाबाय। दिनैनि बयनिख्रुइ गिबिसिन खौराङाव दं जोंहा जम्मु आरो काश्मीराव रैखाथिनि बिफाननि मोनसे गिदिर जाफुंसारनाय। पुलिस बिफाना संदाननायनि गेजेरजों साथाम उदखारि हान्जानि सोद्रोमाफोरखौ गावथारनो हादों। बे जाथाया फुलमायाव जादों। मख'नो गोनांदि बे थावनियाव थांनाय माखासे बोसोर सिगां भारतनि रैखाथि हान्जाखौ बमाजों गाग्लोबनानै जिउ फोजोबदोंमोन। काश्मीर जन पुलिस बिफाना टाइटारनि गेजेरजों बे बाथ्राखौ फोरमायनानै होदों। बिथांमोना फोरमायनाय बायदिब्ला साथाम उदखारिफोरा ओनसोलनि थागिरि आरो बिसोर लाखिरि थाइबा LET उग्रपन्थी हान्जाजों लोब्बा गोनांमोन। बिसोर साथाम उदखारिफोरखौ ड्राबगामाव इनकाउन्टार खालामदों होनना मिथिनो मोन्दों। जिउ गोमानाय सासे उदखारिखौ जुनेद शेरगजरी होनना सिनायथि मोननाय जादों। बियो रियाज आहमेद मुंनि सासे रैखाथि बिफाननि मावसुमाखौ थांनाय 13 मेआव बुथारनायजों लोब्बा दंमोन होनना मोनथिनो मोन्दों। काश्मीर पुलिस बिफाननि IGP बिजय कुमारा गुबुन 2 जिउ गोमानाय उदखारिफोरखौ फाजिल नाजिर भाट आरो इरफान मालिक होननानै मिथिहोदों। बिनि अनगायैबो उदखारिफोरनि आखाइनिफ्राय 2 AK-47 राइफल्स आरो 1 पिस्तलजों लोगोसे माखासे बेरफ्रुग्रा मुवा बेसादफोरखौबो बोखांनो हादों होनना जों मोनथिनो मोन्दों। नैथि निउस आपडेटआव दं जोंहा तिनिसुकियायाव रेल बिफाननि हायाव आयेननि बेरेखायै दखल खालामना गं 150 लुनाय न'फोरखौ होस्रांदों। आसाम तिनिसुकिया जिल्ला एलजिं गेटनि साखाथियाव थानाय सिरिपुरियाव रेल बिफाननि हायाव आयेन बेरेखायै हा दखल खालामना न' लुना थानाय माखासे सुबुंफोरखौ रेल बिफाना तिनिसुकिया जिल्ला सामलायगिरि बिफानफोरनि हेफाजाबाव मैया 13 जुन 2022 इं समबारखालि होस्रांनाय जादों। बे होस्रांनायावनो गासै 150 आयेननि बेरेखायै न' लुनायफोरखौ होस्रांनाय जादों होनना मिथिनो मोन्दों। आरो बे होस्रांजानाय न'खरफोरखौ गिबियावनो एभेक्सन खालामगोनखौबो रेल बिफाना मिथिहोदोंमोन होनना फोरमायदों। तिनिसुकिया रिभिउ सार्कलनि सार्कल अफिसार चिन्मय पाठकआ खौरांगिरिनि सिगाङाव मिथिहोदों दि रेल बिफाननि हायाव थाबैनो रेल लामाखौ बानायनाय जासिगोन। बिनिखायनो रेल बिफाननि हायाव जाय आयेननि बेरेखायै हा दखल खालामना दं बैसोरखौ जों होस्रांगासिनो दं होनना आरो लोगोसे बियो सोलिगासिनो। रेल बिफान आरो जिल्ला सामलायगिरि बिफानफोरा बेखौ जथायै मावफुंगासिनो दं। लोगोसे 2 गुन गोनां मेजिस्ट्रेटफोरखौबो आयेननि माखासे निथियै बिनि सायाव सामलायनो थाखाय जिल्ला सामलायगिरिया मिथिहोखानाय जाबाय होननानै फोरमायदों। थामथि निउस आपडेटआव दं जोंहा बिस गोनां मैखुन जाफ्लांनानै सासे सुबुङा हुस गैयै जानांदों। बिश्वनाथ जिल्लायाव निरद बसुमतारी मुंनि सासे सुबुङा बिस गोनां मैखुन जाफ्लांनानै हरखाबै देहायाव हुस गैयै जानांदोंमोन। हुस गैयै जानाय निरद बसुमतारीखौ इटानगरनि RK मिशन हस्पिटालाव लांनाय जादोंमोन। नाथाय आबुं फाहामथाय होनो हायैयाव साबसिन फाहामथाय होनो RK मिशन हस्पिटालनिफ्राय गुवाहाटीनि JNRCसिम लानानै फैनाय जाबाय आरो दा फाहामथाय होगासिनो दं होनना जों मोनथिनो मोननाय जादों। बिनिखायनो जानला मानला मैखुन जानायनिफ्राय नोंथांमोना गासैबो गोजानाव थाब्लानो जाबाय। ब्रैथि निउस आपडेटआव दं जोंहा दिनै 14 जुन दिनैनि सानाव जोंहा 16थि कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था 2022 इं मायथाइनि मान बावनाय हाबाफारिखौ लानाय जादों। दिनैनि सानाव बे मान बावनाय हाबाफारिखौ चिरां जिल्लानि सिङाव थानाय बेंटलनि जांख्रिखां फोथाराव बे मान बावनाय हाबाफारिखौ लानाय जादों। जायफोरा बर' बिजोंजों फरायनानै सेथि मासियाव उथ्रिनो हाना टप 10 बाहागोआव लाखिनो हादों बिथांमोनखौ बे कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्थाखौ दिनैनि दिनाव बावनाय जागोन। बाथि निउस आपडेटआव दं जोंहा आसामनि APCC कंग्रेसनि दैदेनगिरिफोरा गुवाहाटी नोगोराव नेशनेल हेराल्ड कारापसन केसनि हेंथायै सोमावसारदोंमोन। गुवाहाटीनि इनफर्समेन्ट डाइरेक्टरेट मावख'नि साखाथियाव सोमावसारदोंमोन। बिनि हेंथायै सोमावसारनायनि थाखाय पुलिस बिफाना सोमावसारनाय दैदेनगिरिफोरखौ हमदोंमोन। आसाम आयेन आफादनि बेरेखा दोलोनि दैदेनगिरि देबाब्रता सयकियाखौबो पुलिस बिफाना हमदोंमोन। दाङागरनि दालांनि साखाथियाव सोमावसारगिरि दैदेनगिरिफोरखौ पुलिसआ हमदों होनना मिथिनो मोन्दों। आसाम आयेन आफादनि बेरेखा दोलोनि दैदेनगिरि देबब्रता सयकियाया खौरांगिरिनि सिगाङाव बिजेपि दोलोआ सुबुं सानखान्थिखौ गावसिनि सरकारि गोहोखौ लानानै सिफायबाय आरो सुबुंखान्थिनि
फोथायथिखौ गैयै खालामना होना बिजेपि दोलोखौ सोंखारिनानै बुङो। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मायानो रायजोनि गेजेराव पुलिस बिफाननो सुबुंखान्थिनि मोनथायखौ सिफायनायनि गोहोखौ होदों होननानै सोंखारियो। इनफर्समेन्ट डाइरेक्टरेट मावख'आ कंग्रेसनि गोजौ थाखोनि दैदेनगिरि सनिया गान्धी आरो राहुल गान्धी सानैखौबो मावख'आव नुजाथि फैनायनि थाखाय मिथिसार बिलाइ हरनायखौ लानानै सोमावसारदोंमोन। मख'नो गोनांदि 2015 मायथाइयावनो नेशनेल हाराल्ड कारापसन केसखौ बिजिरसालिया नायबिजिरनायनि गेजेरजों बन्द खालामदोंमोन, नाथाय बे एखे गसरनि थाखायनो मावख'आव नुजाथि फैनो थाखाय मिथिसार बिलाइ हरदों होननानै देबाब्रता सयकिया सोंखारिनाय रावजों बुङो। कंग्रेसनि दैदेनगिरि राहुल गान्धीआ मैया नेशनेल हाराल्ड कारापसन केसनि थाखाय इनफर्समेन्ट डाइरेक्टरेटनि मावख'आव नुजाथि फैदों होननानै मिथिनो मोन्दों। बेखौ लानानैनो मैया कंग्रेसनि दैदेनगिरिफोरा गोदान दिल्लीयावबो राहुल गान्धीनि जानानै स्ल'गान होयो। बिफाननिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला दिल्लीयावबो कंग्रेस दोलोनि दैदेनगिरिफोरखौबो पुलिस बिफानाव हमदों होननानै मोनथिनो मोननाय जादों। दिनैनि जोबथा निउस आपडेटआव दं जोंहा चिराङाव फरायसालियाव ओंखाम संग्रा आइजोफोरा गावसिनि मोननांगौ दान बान्थाखौ लानानै खुद्रिखांनाय हाबाफारि लादों। चिरां जिल्लानि फरायसालियाव ओंखाम संग्रा आइजोफोरा धरना होनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय बिथांमोना 6 दान जाबायमोन बिथांमोना बै समनिफ्रायनो गावसिनि मोननांगौ बेथनफोरखौ मोनाखैमोन, जायनि जाहोनाव बिथांमोना मैयानि समाव सोमावसारनाय हाबाफारिखौ लादों। धरना होनायाव बाहागो लानाय आइजोफोरा फोरमायनाय बायदिब्ला बिथांमोननो गोबाव समनिफ्रायनो फरायसालियाव ओंखाम संग्रा आइजोफोरनि बेथनखौ बारायनानै होआखैमोन। धरना होनायाव बाहागो लानाय आइजोफोरा आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांमोनखौ गावसिनि बेथनखौ बारायनानै होनो थाखाय धरना होनायाव बाहागो लाग्रा आइजोफोरा बिथांमोनखौ खावलायहरदों। दिनैनि गोथार फुंबिलिनि खौरां फोसावनाया एसेनोसै। आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय होनना, आरो लोगोसे नोंथांमोना बे चेनेलाव गोदानबा नोंथांमोना बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय, आरो लोगोसे भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक होनानै गालांबानो जाबाय। गोजोन्थों।